बिजिनियाव लुफुंजानो गोनां ADCI Office Building नि गिबि खुन्थियाखौ गायसनबाय। चिरां बिजनियाव लुफुंजानो गोनां ADCI Office खौ लुफुंनो थाखाय दिनै बिजनि लेस्टागावआव थानाय पेटागाव देहा फाहामसालिनि साखाथियाव अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसे गिबि खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि EM रन्जित बसुमतारी EM धनन्जय बसुमतारी MCA प्रभात बसुमतारी सार्कल अफिसार नि सेक्रेटारि बिथांमोनहा बाहागो लायो। बेयाव बाहागो लानानै EM रेवरेवा नार्जारिया फोरमायोदि दिनैनि खुन्थिया गायसनखांनानै गाबोननिफ्राय खामानिखौ मावनाय जागोन आरो 1 बोसोरावनो बेखेवनाय जागोन आरो बिथां रेवरेवा नार्जारिया फोरमायनाय बादिब्ला गासै बिटिआरआवनो मोनसे जारिमिनारि खालामनो थांखि लादों। बिटिसिनिफ्राय इन्डास्ट्रियेलनि साब डिभिजनेल अफिसार बे अफिसनि अफिसखौ गायसनबाय आरो बेवहाय मोजाङै जाना थांबाय आरो बेवहाय जोंहा दिनै जे हाखौ लानानैसो माखासे XNDFBफ्रा बेवहाय आगोलाव थाबाय थानाय हिसाबैसो एसे लुबैदोंमोन बेखौबो जोङो रायज्लायबाय आरो लोगोसे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिथांमोनाबो अफिस लुखाबाय दा बेखौ रायज्लायबाय दा बेखौ जों मोनथाम बाहागोआव राननानै जों बेखौ खामानि मावसै आरो बे खामानिया दिनै जे गायसनबाय गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन आरो इमिडियेटलि बे खामानिया स्टार्ट जानानै जों माने बोसोरसेनि गेजेराव अफिसखौ बेखेवगोन जों खोथाना होदों साख्रि माने साख्रियाथ' जालांगोन आगोलथ' जायाखैमोन दा जेनेबा इन्डास्ट्रि बे इन्डास्ट्रि जानाय लोगो लोगो गभर्नमेन्ट साख्रि नङा खिन्थु इन्डिभिजुवेल इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनानै गोबां इन्डास्ट्रि खुलिगोन बेवहाय आरो बेजों लोगोसे मोनसे एमप्लयमेन्ट मोनगोन एमप्लयमेन्ट जेनेरेट जागोन रेभिनिउ जेनेरेट जागोन बे आरो लोगोसे हिस्ट्रिकेल माने हिस्ट्रि क्रिएट खालामनाया जोंहा जे आगोलाव जेबो गैयामोन दा बिटिसि हिसाबै जों गोबां जिनिस खालामनो नागिरदों जेनेबा दिनै अफिसियेलि होन जेनेबा सुपार 50 आरो जों सुपार 30 सुपार 40 बेबायदि जों खालामबाय थादों आरो लोगोसे गुबुन गुबुन जायगायाव गोदान गोदान जिनिस गायसननो नागिरदों आरो बेफोरनो जों मोनसे हिस्ट्रि जागोन गोदो हिस्ट्रिफ्राथ' बुंनो थाङोब्ला जोंनाव कयेकटा हिस्ट्रि रेकर्ड गैयामोन दा एबारनि हिस्ट्रि जोंहा रेकर्ड जागोन जों गासिबो एरियायावनो बिटिसि ओनसोलावनो हिस्ट्रि सृष्टि खालामनो जोङो पलिसि लादों आरो बे निस्सय जाफुंगोन दानि जोङो मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव गासिबो जाफुंगोन आरो जोंनि साननाया बे ओनसोलनि बर'जों लोगोसे जायफोर दं दा बिसोर खौसेयै थानानै बे जोंनि गोदान हिस्ट्रि खालामनाय बे हिस्ट्रि खालामनायाव बिसोर सहाय खालामो जोंबो बिसोरखौ सहाय खालामगोन बड'फानि जे इजिम हिसाबै लिभ एन्ड लेट लिभ होननाय बादि बिथांमोना जोंखौ सहाय खालामगोन बेजोंनो जोंनि जाथिखौ गोजौ दिखांनायनि मोनसे पलिसिखौ जों लादों आरो गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन